Ada Bodo. Beb, gue tuh aku mana mau tahu bra. Obaw थांखो इलाय? खालि बिदा खामानि मावनो मान नांबाय थागौ आंखौ बिदा गैयाबा मा जागोन बे गथ' सासेया र' नोंखौ मालाबा गाना थांगोन आं बिनानाव जानानै गावनि बिदाखौ गाबज्रिनो मोना नामा आं ओरैसो बुंदोंलै जारौ बेखौनो बोराबबाय नों जाम्बि आं नोंखौ गारना जेरावबो थांनो हाया जारौ मानोना आइ आफानि होलांनाय मोनसे बोसोन नोंखौ नायलांनांगौआ आंनि बिबान जारौ नों मानो गाबखो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि गोसोआ बायफ्लेजोबो जारौ थां जारौ आंनि गान्दु सिङाव रां दं बेखौ लाना फै थां जागोन आदा नो आदा हर आं दखानाव थांना फैनि नों ओंखाम ओंख्रिखौ संनानै दोनबानो जाबाय थाब फैबानो जाबाय बाप ओइ माबादि नोंसोरलाय खालि गेम र' मोनसे गेम गेलेनि Hello? Hello? What? Hello? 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 सोरमोनलाय? नानिया अबेनिमोनथाय? आङो फानबारिनि आदा। फानबारिनि? नोंहालाय बबेनिथो जाखो? आंबोथ' गरम बाजारनि ना। ए नंगौ नामा? ओमफ्राय नानिनि मुङा मामोनलाय? आंना हायनारिमोन। हायनारि? जि मोजां गोदै राव नाम। हालालै नोंजों दिन्दां। मानो सिरि थाखो? हेलौ? हेलौ? हेलौ नानि आदा नोंनि रावा ना दाउ मैनानिख्रुइ साबसिन जि गोदै राव I love you No love you too सना हेलौ जिउ नानि आं पुलिस साख्रि मावो दै नंगौ नामा आङो न'खराव फिसाला सासेल' जोंनि बिफाया गावबुराबाव ओमफ्राय जोंनि बिफाखौ गोमबोर माहाजोन होनबानो सिनायजोबो माहाजोनथार खोमा ना आदा है बिदिनोसै एसे दंसाबो आरो बे फाग्लानावलाय सोरनि रं नाम्बार सौदावबाय थायोब्रा जोंनावलाय माथो सासे सौदावा नाबा जानोलै खानायानो साराब खाननि बादि नालाय हेलौ मा एसेबां गुदुं बादां खाथियाव सोर दं आदा ए माबा नानि आंनि बडिगार्डफोर दं सानै हारसाफोरसो बर' रोङो बर' ओइ जा ओइदिखि जा
जा हेलौ हेलौ आदा आं नोंखौ लोगो हमगोन गाबोन फैनो बबेयाव आदा फानबारियाव आयौ कर'ना बोथोराव बोरै जानांगौ दे आदा मा कर'ना बेलाय मिथिबाय एकथाजों खुलियोना जोङो 9टा 10टायाव लोगो हमबानो जायोना नङा थेवबो आदा साखा खबनैजों बेरायनो बालायलाङोहां आंना गारिया उखुम खोब्राखासो मिथिबाय अखाबो सिया जेबो सिया रावबो सिनाया होनबाथ' आदाया जा माहाजोनखाना एसेल' बारा नङा ओइ नानि बिसोर बिराद डिस्टार्ब खालामबाय दे आं दा मोनायाव हरगोन फनखौ मिथिबाय दे दोनथ' दे दे औ दे नोंसोरना मालायनि माबायाव बिदि डिस्टार्ब दा खालाम मिथिबाय गावसाबो गैजाया मालायखौ दालाथों सानो नामा नोंहाल' सुपार हिटलै दिन्दां बिबोदां ओंखायनो मोनो नोंसिनि बे ओरै गेमग्लेना जायो नामा आंना सेन्द्रासो जलायलांबाय हामालै बुन्दुफोर गावजों गाव बेफोरबायदि हेबलायनो हिन्जाव मोनो नालाय नोङो ओंखायनो मा हिन्जाव मोना बेबोथ' बेखा बे एक नाम्बारखा हाला लिरना होग्रा दाख्लैबो सासे हिन्जाव गोसोदोंमोन आङो लिरनानै गैला नै सानैबो मोजां न'थाव साला हिजरा साइजफोर साला सेन्देलासो जलायलांबाय आंना बे गारियाबो मालायनिसो आरो उखुम गोनाङाबो गैया बेखौ थगाय हरलायबाय नों साला जोंखौल' रायो मानो बिदि बुङोब्रा मालायमोन मा जानो आं लानानै फैदोंना जोंखौ सावना होबाय थाबाय नालाय सावनो नङा नोंसोरबो आंखौ सावो मिथिबाय जों आंनिफ्राय लोगोना बिदि खालामलायनाङा मिथिबाय मा नंगौ बेलाय मा नंगौ औ थांसै बिजों आखैया सावसो गाखोयो आं सालाया होनबा जाबाय दे फंबुलिहाय हा दिनैलाय कलेजाव थाङा नामा माथो सिखारदोंना सिखाराखै जाखो बेलाय फंबुलिहाय ओजों फैलाय थांगौ आफा नो बिफा साया लोंदो थाङो आफा आइ आंनो एसे रांसो नांगौमोन बिफायानो खाथियाव दङ हा नोंहालाय बिफानो बिनानै लांनो हाया हा मानोथो रां नांगौ जालायखाय दाख्लैसो 5,000 लांखांबाय बेखौ बायजोब्बायबो हा दालाय बेसेबां नांगौ जाखाय बारा नाङा आफा दिनै 3,000 नांगौ आंनावबो राङा बारा गैयाहाय न' बेखौनो लांदो जागोन आफा
थाब फैबानो जाबाय। बिदाव ओंखारगोना ओंखार जाखोब्रा टाइमा जालायलांबाय दा माहाजोनबो ओरैबा जालायलांगोन नानि बिदावालाय र' आदा सोंहरनि आङो आदा जादोंना जायाखै नै आदा मिजिं फैबाय फैबाय र' ओंखाम थफ्ला लाना फैनि मानसि गोबावब्रा हिनजाव गोथां फैदोलै मानसि गोबावब्रा थ' जेरावबो दा थांदो जारौ खदालाय फाग्ला आया र' खदाला फैद' न'आवनो था जारौ जागोन दे आदा बेखौ दानबाय थारसिगोनलै ने माथो बेखौलाय गरमथारलै माथो बिदाव बोथोरा एकदमबारे दसे जिरायनोसै नामा औलै बोथोरा गरमथार अखा हानो रोङा आदैमोन बे खामानिखौ एसे खना खनला नायनानै एसे मोजाङै मावदो आदैमोन एखेबारे माथो हाग्राफोरानो बुखाराखै लायो माथो एफोरलाय एसेबो बुखाराखै लायो जागोन मादै आदै बे हाग्राफोरखौबो एसे मोजां नायनानै खनदे ओइ सेर सेरनिखौ फुनानै हो माबा बारा सेर सेराव खदाल आंनाबा माबाया थैयो बै थालिरफोरा थैगोन आदै मोजाङै मावबानो जाबाय नायनानै जागोन दे मादै मोजाङै माव दे लोगोफोर फन हरदों हेलौ मा गोसोखांदोंसैलाय फाग्लियालाय एसे गोबावनिफ्राय दासोलाय दिनैसोलाय ओइ बिदाव माहाजोन बुरैयाबो थांखाबाय सान्दुङाबो बारा दुंबाय थ' ओंखाम जानो लाग्रोनोसै थ' बिदिबालाय जाहैनोसै ओइ मिजिंनि ओंखामखौ जाग्रोनोदां आं दसे रेस्ट लानोसै दे बिदिबालाय आं जाग्रोनोसै उफ
बिदाव बहा थांनाय लांफिया अ मादै आं फोथारावसो मोसौ दुदौहैदोंमोन मोसौ दुदौहैनाया बेखौ दाथिं होदो जायो नामा बर'नि फिसा जानानै आंखौ हमनो सासे दाहोनाखौसो सासे लावखारखौसो दे आं दाबसे थांनो आरो ओंखामनो संना दोन आरो बे दैखराव दख'ना दं बेखौ सुनानै दोन जागोन दे मादै आं एसेनो जाबोगोन खामसालिखौ मैला नुनायखाय सुदोंमोन मादै आइदै खामसालि सुनाय बिदि जायो नामा नोंनि आखला बांद्रायबाय नोंहा बेनाव जायगा गैला दानो ओंखारला बिदि मावग्रा खालामनो नाङा ओंखारलां मा बार ओंखारलां नोंहा बे न'आव जायगा गैया मा बार ओंखारलां जायगा गैला नोंहा बे न'खराव दानो ओंखारलां दानो मा बार ओंखारलांखा थादो मादै मा बार थां जल्दि थां नोंहा बे न'आव जायगा गैला ओंखारलां मा बार ओंखारलां Gista? ओइ बिदाव मा जादों नोंलाय ओंखाम जाया नामा नोंलाय बिदाव हाब मा जादोंब्रा माथो गाबदोंसो जेबो नङा मिजिं आं गोदोनि जाथायफोरखौसो गोसोखांना गोसोआव दुखु मोनदोंमोन थ' मावफिनसै बिदिबालाय ओइ बिमा आङो फंबाय राबानाव आलासि जानो नागिरदोंलै सोर फंबाय राबानाव आलासि जानो नागिरलायखो नोंलाय नै खोथाखौनो हमनो हामारालै बियो नों खोन्थायाबा आं बोरै मिन्थिनांगौ जाखो सोर थांनो नागिरखो
बेलाय ब्रा फंबाय बिरग्रालाय ह बे देब्राबा फंबायखौ लिंहरदां सानैजों ज' थांसै बेखौनो राबा बुंबाय गोदाव सोराव राबा हिनजाव लाबाय नालाय राबा बुंबाय हा टाइटेलाबोथ' राबा जाखागोन ना राबायाबोथ' बर'जों हाबा जायोब्ला बेखौबो बर' बुंगौमोन ना दे जाबाय बारा डायलग दा होसै थांनानै सोरां बारां थाब फैफिन फैयालां मोना मोनासो फैगोन आं हे आलासियानो सोरां बारां सफैयो नामा बेबा मा जाहोहरो लोंहोहरो माहाजोन मानसि ओरैनोबा बे सेंग्राबो दाबो फैयाब्रा माथो नै टाइमाबो जि जादला लांबाय माथो हनै सफैबाय आदा दाबो जायाखै नामा ए हनै सफैबायना दैट मा बेरला बेरलि सेंग्रा बे बेफोरलाय दहायनिफ्राय नेगासिनो दं जिरायनैबाव औ दे ए देब नोंबो लैया औ बाजै आंबो लैया नै आदा फाग्लिया माथो राभाबो रोंखोमानानै दंलै हिनजावफ्रा सिमा थामारोलै सिं सिं नंमारगौ हिनजावफ्रा माखासे बाथ्राफोरखौ फिसायनो जिउ जोबबाबो खिथाया होननाया ओइ माखौ नायगोमोखो नोंखौ दिनै साइस नुथारदोंलां ओंखायनो नायदां ए नोंगौसै नोंगौलै बिमा सयथिबो नोंखौ दिनै जा साइस नुदां ना मा होनो फंबाय देब माबायदि नुदों नों बाजैखौ नंगौथ' आदा बाजैया हाबा जानोसै साबसिन नुबोबायसो फाग्लाया बिबाजैखौसो नायनानै फसायगोन ना माखोब्रालाय थोद आदाबो फाग्लाथारलै बाजैखौ नायनो हामा नामा थेव थांसै आदा दे थांदोलाय नोंस्रा बयनाव नायै बेदरै रोनो जानानै फैदो हाब जा जायो नङा होमबा फंबाय ओरैनोबा आंना फंबाया बिराद माहाजोन राबाय हिनजावखौ मोनहैदों जाहैनांगौ बिराद नायै बेदरै उदै रोनो नङा होमबा फंबाय थौ फंबाय थांसै ओमफ्राय न'आव थाबाय थाखा ओरैनोबा आजिखालि बोराया सिख्लाखौ लानानै खारो सेंग्राया बुरिखौ लानानै खारो दाबो नुवाखै हनै सिथाब थौ थांसै थादो बाजै दे थांदो दा थाब फैदो फैयालां फंबाय औ आंना फंबाया राबा हिनजावनाव गोरजा थायदोंब्लाबो जानला मोनला न'खराव थायाखै बिराद माहाजोनावसो थायखादों दा जों थांबाथ' आंथ' बिराद गोबाव जाबायना थाङैया थै जानाय लोंनाया दाउ जानो ना हांसो जानो ना जानो सिन्था खालामनाङा फंबाय गोग्गोम मोनजाबोगोन जों आरो लोंनायाथ' माइब्राना मेल्ला थाखायो 6 बोसोर 7 बोसोरनि गाहाम फंबाय सिन्था खालामनाङा मोनजाहैगोन जै आफा बिश्वकर्मानि जै बेवाइनाव आलासि जाहैनायनि खोथालै मोजां जाबोनांगौ सालाखौ जासिबोजोबनां दिनै उदै ब्रां मोनलायलायनाय जानांगौलै आदा ओइ फंबाय बेवाइफोर हाब बहा थांब्ला जोबखोब्रा बिसोरलाय आलासियानो फैदोंलै गोबावथारसै नालाय नुयैयाबो बेवाइयालाय बोरथो बाजैलाय गले नोंखौ नायफैबाय थानो थिननायखौ नुवाखै ए माथो आदा मोनसे ओइ जुगु फैथ'ना ए फै ए बौसिन बारासो फैथ'नोसै फैयाबो फै आदा एसे आंबो फै जिरायदो आदा जिरायदो फंबाय ओइ बिमा सिखा लाफालाव फंबाय माबा सिखासो लायदला बायनो थिनबायलै नङा आदा दैसो लानो थिनदों दैसो औ दे होमबालाय
दाद माथो रानखौहाय रानखोखो फालग'खौ जाला जोबखोंलाय माथो बेवाइफोरनालाय बारि बागान न' बां ग्रोम ग्रोम ओंखामसो जाहोजाया नामा नोंलाय इया एखमबा फैजादलाबायबो नामाबोलाय अबसे गोरजा जाबाय नोंबो फंबाय माथो खालामबावनो नङा होमबा फंबाय हैद आदानाबो गोदोनि सभा सुथ्रायानो दाबो खाराखै ना माथो ओंख्रि संखो बेवाइफोर मिथिमै जाथारबाय बेवाइफोर बरिया मोसौमै मोनजाफेरा बिराद गोबावसै दे दिनै थिगसे जालांसै आया मोसौमैनो उथुम रोखोमसो सुथाबगौमोन मोसौमैखौ मा सानखोलाय नोंसोरबो खबर हरा दबर हरा हरखाब फैबायब्रा ओंख्रिखौनो जगार खालायनो मोनासै सादे हे गकसन दंजा मुसुमै कान्ट्रा मोसौमै फंबाय मै बेदर गोबावजों खेबसे फैनाय ना नैबे बेवाइयाबो मोजां जाहरसिगोन बिसोर माथो दाबो लाबोब्रा मै बेदरजों लोगोसे मा आइटेम खालामखो फालाय अनला एंखुर संग्रोलायबाय दा लाबोगोनदां मै बेदरखौ न' खामफ्लङा जाबावदो दाना खियाखौ रोनो भाषा बुजिया आंना अबसे गाज्रि जाबाय भाषाखौ सोलोंनांगौलै मानसिनि फिसा जायालै बिदि ओंख्रिखौ र' माबा मोनसे बुद्धि खालामनानै हिन्जावनो फन हरनोसै आं औ बिमा ए बिगुमाया फैबाय गुमैया दे होमबालाय बे 4 बोसोरनि दाउला खासि ओमफ्राय बे हांसो मानै ओमफ्राय बे फख्रिनि ना गिदिरखौ हानदो दे औ ओंखाम जानो नागिरदोंमोन जालालै नै औ गुमैजों जाफायनोसै आं थ' फंबाय थ' जाथ'लालै हजों जाहैसै ओइ बौसिन्दा आदां माइसा जोलै माइसा नांरोसेयावमोन ना हैद आदा जाखांबायबो हजों नोमबाजैनो बिदा गुमै फैदोंलै दाउ खासि हांसो ना हाननांगौनो ओंखायनो थाब थांसै जोङो थाथ'दो फै हैद जोंनालाय माला फख्रि दंमोनब्रा मायानो साथौ दोंसानि अमो माइसा नांरोसेयावमोन ना फाग्लानि मोसौ मैखौनो आंलाय मै गुबैसो नंदों इंखुर ओंख्रिसो राभानि इंखुर ओंख्रिखौ मोसौ मैसो होनदां गोदाव सोराव संला मंला मोसौमैखौ मा सानदोंमोन नों आदा मोसौमैखौ मोसौ मैलायनो आंलाय मै गुबैसो नंदों आंलाय नोंखौ मानोथो लाफाया भाषा बुजिनो थाखायनो नोंखौ लाफादोंमोन आं